Hai लोगोफोर उन्दुदोंमोन आरोना एग्जाम हैदोंमोन आं एग्जाम हैना फैनानै मेंनानै उन्दुदोंमोन आं ओमफ्राय बेयावनो उन्दुफुबाय थानायावनो पार्सेल सफैयो आं दा इखौ खेवनो नागिरदों आरोना नोंथांमोननो देखायनो र' आं मा बुस्थु माबायदि फैदो नोंथांमोन सेयार खालामनो नायबाय थाबानो जाबाय बिसिनि लोगोफोर नायदो मालायफोरा मा बिहरो आंहा मा बिहरो आरो बिराद बुस्थु बिहरनो दंबावो आरोना लोगोफोर मात्र आं बेलेग जेनेबा बिदिनो ब्लाउस टाउसफोरखौ बांद्रायबो सुनाय जाया नालाय बेफोरनि डिजाइन माबाफोरखौ बिहरनाय जाथ'वाखै बिहरगोन र' साननैसो थानानै मात्र आङो माबा फैबाय थायोना आंनिया मा होनगोन बेखौ डाबल सिलाय होनाय फैबाय थायोना ओंखायनो आंनो खुन्दुंखौ नांग्रोगौ आरोना ओमफ्राय नै इखौबो डाबल सिलाय होनो हरदों आरोना होफैदों दानिसो इखौ सुलायनांसिगोन आरोना दा ओमफ्राय गांसे गांनै गांथाम गांब्रै खामानि जालायबाय इखौ सुलायनांसिगोन आरो आं दा ओमफ्राय बेलेग भिडिअसो एड खालामनांसिगोन आं बानायब्रबलाबायबाय नालाय माने पार्सेल फैनायखौनो खुन्दुंखौ माबायदि फैदो ओमफ्राय बेखौनो सेयार खालामनो होननानै भिडिअ बानायब्रबलाय थादों आरो आङो ओरैनो नोङो मोनसे मोननै बायबाथाय बिदि खुन्दुङा बिदि मोनसेयावनो थाइबा लायो ओमफ्राय इयाव गासै खैथा दङथाय र' मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दस खैथा लाइन दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सय सात दस बेयाव टटेल 100टा दं आरोना खुन्दुङा ओमफ्राय 100टायाव टटेल आंहा बेसे थांदो 240 ना माबा थांदो आरोना बेखिनियाव टटेल ओमफ्राय जुदि नोङो मोनसे मोननै बिदि बायबाय थायोबाथाय बहुद थाङो आंनाव इयाव 100टायाव खमैबो 500 थांगोन आरोना अनलाइनाव बिहरबाय नालाय खमावनो मोनबाय दा आं बेखौ सुलायनोसै ओमफ्राय बिदिनो आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय दसेसिम नायलांबानो जाबाय आं मा खालामनाय जायो बेखौ नोंथांमोननो सेयार खालामलांगोन आरोना जिमाव दंगासिनो दा बेला जालायलांबाय गाबोनफोरसो एड खालामनाय जासिगोन आं बेखौबो दा सुना सुवा जादों आरोना ओमफ्राय नायलांबानो जाबाय नोंथांमोना सुनो फैयाखै न' मानो गावसानो होनद' आयु सान्दुंबो गैया माबो गैया